Lila Basumatari Madam Tha, Amisa Basumatari, Tengah UN Academy Salagoni, Bitangan लोगोसे बिथांनि बिमा सफैनो हादों इंदिरा बसुमतारी। माबे आयदायाव बेसेबां मोनदों होनना फोरमायगोन नोंथाङा? आङो इंराजियाव 69 ओमफ्राय गोरलै बिगियानाव 94। गोरलै सानखान्थियाव 95, ससियेल साइन्सआव 96, इंलिसाव मोनदों 90, 96, मैथमेटिक्सआव मोनदों 84, जेनेरेल साइन्सआव मोनदों 82, फिउचाराव नोंथाङा इयुनावहाय मा जानो सानो जिहेतु फरायनायनि गेजेरजों? इलेक्टिभआव मोनदों 92, टटेल 526, 87 नोंनि थंखौ फोरमायगोन ना? नोंनि थंखौ फोरमायगोन। आङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय फानबारि गामियाव जोनोम मोनदोंमोन। आङो 8 बोसोर बैसोआवनो बिफानि जादोंमोन, नाथाय बेनि उनाव आंखौ जोंनि जोंमा स्कुलनि प्रिन्सिपालनि फंबाय सिमां लांनो गोजौ मासियाव फोरोंहैबाय। दा बिथांनि थाखायनो आङो बे कमन फरायसालियाव फरायसुला फरायसुलिफोरखौ बेखौनो बुंनो सानदोंदि दा आङो 89 जौखोन्दो मोननो हादों, नाथाय फरायसुला फरायसुलिफ्रा बिनि बांसिन लाखिनो हानांगोन। दा जोंना 89आ एसे खम जादों, फरायनानै लांनो नाजानांगोन। जिहेतु नोंथाङा सानसेयाव इंलिसनि घन्टा फरायोमोन। फुङावनो 5 रिंगानिफ्राय जागायनानै 8 रिंगासिम फरायोमोन। बिनि उनाव बेलासियाव 4 रिंगानिफ्राय मोनानि 12 रिंगासिम फरायोमोन।